Jotono sanja kaham bahirok tongbai jani jotono sanja kaham phaibe kai kok sanai bahirok tongbai Diwali ni jotono khaksangma tei hambai yapharo joto ani live nai tongnai joto takuk bukuk okra chakra mare kiching jotono no khaksangma tei sarik jorani sanja jorani hambai yapharo kedekma salai thangka live rogo phaya bo balukha khnato Diwali Kali Puja kai hani bagai jotono no khaksangma tei hamjakmung yapharo tei okra chakra no jotono khulumung yapharo Diwali no ruksawi ang tini live phaimani main karon ungkhangke omosi je mia nukha kaisa toksu haino abo lai thangnai CPM ni amal ni ex CEM borom ganang Radha Babu ni je kogrok no nugise ang tini live ma phaisio ajaga bo ani kogrok bo tisamani bagai ang bini kogno reply irinani bagai ma phaike da bidut BJP thamano mani sate sate bo ajaga ani kogrok bo ullekh khaimani bagai ang bini kogno phiroknani bagai tini live ma phaike jotono no sarik kaham jefro ang IFFT ni MLA ngui tongfru ang bono kaisa aini babe legal notice ro hormani tongo abo ke bo afru samani je regional party khaine ke ba IPFT party khaine ro আঞ্চলিক পার্টি খাইনে रो এখানে একদিন ওইখানে দুই দিন বান্দর মরণ কয়দিন হিনি যে বো সামানি আমনন সে আঙ্গাফ্রু বনো লিগেল নোটিস রহমানি কারণ তিপ্রাসা রকনো বান্দর হেকেবা মখরাবাই যে সুরজামানি আবো ঠিকিয়া নং খরকসা বরক ngui তিপ্রাসা খরকসা আদং ngui নং তিপ্রাসা রকনো যে বান্দর হিনি যে হিনমানি আবন তিসি আং ননো আফ্রু লিগেল নোটিস রহর রাধা বাবু नों হয়তো আফ্রু কিবো কিরিজাকা কিসা লিগেল নোটিস মানে কারণ আমন স্লাই সিকাং নর যে তিপ্রাসা রকনো বান্দর থেকে আরম্ভ খাইয়ে tam tam jani hinka abonong saimansiu beding ajaga kobangma kok ani tibo saka je tini Birshaketu biang thangka tam ni bagi Birshaketu tini kubuni patio ma thangka ha amono bot singka mane saka bo ajaga kabno angri pulai renen bagino tini laibo ma phaiman bo ajaga sao je nok kham thangka kai nung kubuni nogo tangi thanaba nung anok ni horno bathardi akogrugo bo aro saka Radha Babu je rajnitik bodol tongoi dofani bagai samung khlaide hini yapri semani je sa rajnitik bodol phan thangtung ang khoroksa tiprasangoi je sara je kono rajnitik bodol tiprasani kaham ekwa tiprasani hamari khlaimanya hkai ang nok khamtamo রাজবাড়ি হাইকে নক তাংজাগো ফান আং টংনিয়া নক খাম খাইতো হাসালনি কক্সি আর নং রাজনীতি নো নিজিনি নক বাই তুলনা খাইকা হাঙ্কাই ইংলাক নং আগিনি দিনে ন অম হাইকে সায়াওই তিনি অকগ্রক ন তিনি জনগণই থানি সানানি নাইও যে আষ্টবল ন স্বামী বিবেকানন্দ খাইথানি নরক জলিখা
जों आफ्रु बादारिखा हिनि नों जे निनि भिडिअ नि लास्ट फाइसिंखौ नों जे सामानि आमनि कायसा नों जे आस्ट्रबल न स्वामी विवेकानंद खायथानि नों जे जाजागे अंखा आमो बुफ्रु साका आमो सुनो फुनुकदि आ मारिनो फुनुकदि नों राजबारिनि बिसिकांगो दुइटा मूर्ति थेपाजाका आफ्रु ओ स्टेट गभर्नमेंट नरक सरकार रूल खाइतंगो आजराव नों सावसों आफ्रुबो मुसुंया आजागा खलायनानि आ सीपीएम सरकार नरक 25 बछर एक लाख आतरे चालुगै तंफ्रु नों तांगै कक थाइसा सारागिया तिनि निनि सियार करिखा नों तिनि साइ तंमानो सियार तंफ्रु तांगै साया आं बृषकेतु देबबर्मा लाइव साइ तंगो ऑन रेकर्ड साव नों हाइकिने ऑन रेकर्ड साइ तंग आं आईपीएफटी पार्टी आगिनि सिमिनो खलाया आं राजनीतिनो हाबो हामजागिया किन्तु दफानो बानसिरिनानि बागै दफानो मोथांनारगनानि बागै त्रिप्रासानि हुकुम मुकुमनो मोथांनारगनानि बागै आईपीएफटी मा खलायया कारण नरक हाइ बरक सीपीएम खलायै तंखांगाय तिनि त्रिप्राहाव सीपीएम सरकार न चालुगै तंखांगाय तिनि त्रिप्राहानि त्रिप्रासारनि कुनु हुकुम मुकुमु जों काश्यपन नारगै मानग्ला खामु आबो जों काहामकै सायमानानि बान्ता आर नों जे सावो ताबुखाय ओरो वाइसा बियां थाका बृषकेतु दफानि बागै सामुं खायनानि बागै याप्रि सेजाक ताबुबो खलायनाय आं MLA तंफ्रु नों काहामखायनो नुकना ते सारा त्रिपुरानि त्रिप्रासार बेबागनो नुगै दङ जे बाहायखाय नरकनि जराव रवि लिटन बम हाइके बुथारजाका आं विधानसभा स्राय सावो नरक सासाका सीपीएम नि कुनु MLA सासाका रवि लिटन तांगै बाथारजाका तांगै सुकुराम देबबर्मा नंनि सीपीएम नि जराव SDM ऑफिस बुसिकांगो ककजाकमानि साब कक साका एसेम्बली बिसिंगो जों त्रिपुरालेण्ड न हामजागो सेपारेट स्टेट खायसे जोंते बानसिया हाइनि बागै ऑन रेकर्ड पत्र पत्रिका जतो न्यूज जतो एविडेंस दङ आं एसेम्बलीयावबो त्रिपुरालेण्डनि कक साव तांगै साया दंनाय नरक साव 12 कक बरकनो ओ जागा सरकारी बासा खलायका कक बरक आगिनि सिमिनो सरकारी बासा अंना नांमानि तामनि बागै 72 मा अंका आगिनि सिमिनो अंना नांमानि आमो तबो द नरक खलायका ओके बेलाय काहाम कक किन्तु नरक सासा कक बरकनो एसेम्बली बिसिंगो कक बरक कक दे सानर ताम खायना कक बरक सरकारी बासा खलायतनि सिमि सामुंगो फनांदि प्रेक्टिकल तुबुदि खरक बुसु एसेम्बली बिसिंगो कक बरक बाय स्राय के कक नारगमानि दं जों ताबुक नुकजा बोले जितेन चौधरी नो उसुकां आस्तबलो जे मीटिंग जितेन चौधरी नो मुख्यमंत्री मास नामनाय हाँ सिगांबारिया प्रोजेक्ट अमहाय 70 बछर सीपीएम रो कुनु दिनो त्रिप्रासाना मुख्यमंत्री मास नामनाय हिनि सामानि करिखौ आमता हाय कुनु मारि करिखौ तिनि तांगै आबो मा खलायका सीपीएम सरकार करिखा आंखै ताबुक त्रिप्रासाना बुसिकां तनियाको त्रिप्रासानि कान्ड सिलाय बेरावै कगै अलखाय अतकमा कसमनि बोसारनो तेइसा मुख्यमंत्री नानि आ आमो हाय इमां रक नरक तानुकसिरि त्रिप्रासारक न जे अमो हायखे राजनीतिनि बासा बाय जोंथ राजनीतिनि बासा रोंगिया नरक जेबाबे तिनि राजनीतिनि बासा बाय नों मिया आक्रमण खालामनिका गोबांमा नेता रक न किन्तु नों आगि खरकसा आदं उंगै तंफ्रु नंनि सरकार चालुगै तंफ्रु तामगै कक सारागिया हा तांगै रवि लिटन बुजागै बुथारजाक मानि जों बेबागनो सावैमान दङ नों आबनो जे एक्सिडेन्ट नङै बुथारजागै हिनि सामानि आ एभिडेन्स रक आ साखि रक ताबुबो जतनि खावनो दंगो ते भिडिअ रकबो दङ आबनो नों नायनायदि ताबुक चिनि त्रिप्रासा आनि त्रिप्रासार प्रमोद नगर रकनो जेनारेल रक खलायखि बायखिया हा सीपीएम नि आमालो 13,000 फेमिली वानजै नों नरक एडीसी सरकार चालुगै तंफ्रु वानजैने एडीसी एरिया दाखा ते ताम खलायना तंखो ते ताम से खलायनाय ए आबरकनो
chini hani bwsarokbo jeng kahamkai bujitai je saimantai je akokrono jeng borono sungtai tini ashtrabolni kok ashtrabolno Swami Vivekananda moidan khlaikya सरकारो तंफ्रु नोंथां कक सारागिया थाइसे पानो आबनो ताखलाय दिने तांगि सारागिया सीट कमाना किरिजागो आं सीट न कमाना किरिजाय राधा बाबू आं सीट न कमानानि किरिजागिया आं दसरामो ककजाक फ्रुसिनि बरक आं एसेम्बली बिसिं साव अन रेकर्ड तंगाबो बेबा सा साराकेबो सारागिया आं सीट न हामजागै सीट न ani asol naharmung abo ang wansugia kuno dinofan ani naharmung ang o ha dofano hamjago o tiprasarokno jesekeban bansirinani जों kaisa lama ma khlainai nung sao nok thamukdi ano building tangiride rajbari haike a jagao jodi tiprasani hamkrai kring ang tongya norok hingka bomo hai borok tini je norok hai borok rok mane ang tiprasani birude saitong bo norok thaisa kok saragia karon sit kemai thangano ani netagiri kemai thangano abono norok kirijago जों kirinai borok gya bujikade जों ani sit kemanano kiriya ani dofa de kemai thano amono sikiriu tini जों bubagran leadership bubagra jehetu जोंनो फियगनानि बागै याप्रिसाजा आजागावसो जों सामुंख्लाय दंले हा आजागा नों अजागा बाहायसा अवाइसा अजागा वाइसा हा नों साव सीपीएम फान फाइमानो बरक बीजेपी फान थांमानो जे बरक रक जे लीडर रक निजी बाय थांसिमी हामजागो आ लीडर रक नों स्पन साइतनि किन्तु निनी बिर्शकेतु देबबर्मा बेपार रकनो आमो हाई चियार रकनो MLA सिपनो कुनो दरकार नांजोगे 3 बछरनि परने आं रिजाइन दिखा तांगि रिजाइन दि आं ग्रेटर तिप्रालेन अथवा तिप्रालेन नांगो जदिनो चिनि बररकनो ओ तिप्रालेन नि कग्रक जों एसेम्बली ओ साविबो जों कारिमान्या हंकाय तिप्रालेन नि जे नाहारमुं आजागा सगैया हंकाय जों अबयस्यय याखाना नांनाय जे जागा चिनि दफा यकसानानि यूनिटी थानसा खलायनानि आजागा जुदि जों थाना नांखाय जों जेसानाफा याखानाय आरो सीट न हामजागै MLA सीट न हामजागै जों आजागा न खलाय दंनानि आबो निनि थिउरि अंगानो कारण नंनि थिउरि हंकाय नंनि वानसुम हंकाय आनि दफा आस्तबल न स्वामी विवेकानंद खायथुं राजबारी नि बिसिगांगो मूर्ति तुपथुं आं क्षमता तंतमपुरखाय सारा गया दा क्षमता करिया दा खाय साइतंगो माने नंनि आमुखाय कायसा राजनीतिक दा बुट सटननानि बिसिगांगो इलेक्शन फाइटं खाबला दा तिप्रासारनि बखाना बाहायके बुट सटननानि तिप्रासारनि ओ हानि तिप्रासारनि बुट मायंका ओ जागा कुनो सरकार गठन खायमियाव बेबाग न साइमानो दाबु जतो बेबाग साइमानो जे बुबाग्रा क्रि हिंकाय ओ हाव त्रिपुराओ कुनो राजनीतिक बदल सरकार गठन खालायमानिया बुजिखादे आं आगिबो तिप्रालेननि कक सावो दाबुबो साइतंगो जे मानसाक सावै थांनाय जे जुदि नांखांखाय राजनीति खालायै दंनाय राजनीति खालाय कायनो सिमिनो जिन दफाना हामजागो राजनीति खालायके सिमिनो दफानो फियक माननाय अमहाया किन्तु नरक हायखाय निजिनि फलानो थालै निजिनि तिप्रासारकनो लामाव सुइतो हायके बुमां बोथारजागै आबनो पर्यन्त एक्सिडेन्ट हिन सानानि आबो बिर्शकेतु रोंगिया अथवा बिर्शकेतु साग्ला नरक नुखना दसराम कामियो CA नि एगेन्स्ट गुलि ककजाफुरु केबो विधानसभा बिसिं कक्सा सारा आ बेपारो आं निजि सावो आं बिर्शकेतु देबबर्मा आफुरु MLA आं सावो आबोनि परे गोबांमा प्रेसार फायो चिनि उपर स्पेशली आनि उपर गोबांमा प्रेसार फायो तामनि बागै नों शासक दलनि अमहायके शासक दलनि बिरुद्धे ककसाय दंनि सासारकनो राधा बाबु नों सारा गिया नरक जीवन सारागला शुधु तिप्रासानि बिरुद्धे नरक सारागो हायसि नरक तिप्रासा बाय तिप्रासानो वालाय रिदानि
राजनीति खालाय बाहायकै शासन क्षमता फायनानि निजे सिटनो बाहायकै रमै नारगै तंमान आं जेसेबानो त्रिप्रासारनि खतिंथुं त्रिप्रासा कगै बुथारजाथुं आमनो आं साया त्रिप्रासानि हुकुमु मुकुमुनो बेबागनो सकमरथुं हायपानो क्षमता तंफ्रु आं सारा गया दा क्षमता करिफोरखौ आं सारागो हिमा हायसिबले नंनि आबुबो आमते हायकै तेबोसो राजनीति खालायनाय तेबोसो राजनीति खालायनाय अम हायके जिनि त्रिप्रासाराव ताबुक तरु तरु सिका ससियेल मीडिया बेबागनो दङ साबो तामो खालाय दं हायकेबा तामो खालायके आगिलाय थांनाय लिडार्सरो जों गाहामखायनो सिउ आबुनि बागै जों बुबाग्रानि लिडारशिपो बुबाग्रानो जों बेबागनो हामजागो अ 2023 नि सिगां जों जेसाखायपानो अ हानि बोसाराव थांगै बानजै थानानि पार्मानेंट सल्यूशन भारतनि संविधान मानिवै भारतनि संविधान जों जत बेबागनो रेसपेक्ट खायो डेमोक्रेसी जों बेबागनो हामजागो थिग हायफानो अ डेमोक्रेसी तिनो जोंनोबो मोथांजागनाय कायसा अ हानि बोसाराव दं थांगै माननाय जात दाबि जों अबश्य माननांगौ आजागासो जों थानसाखै सामुं खालायनानै नांगौ अम हायके अरै फरै खालायनायनि कक शुधु राजनीतिनि कक अ जागा जीएमपी इंगै तंगै जीएमपी नि थाइसा कक साराया बेबा कम्युनिस्ट नि कक मां साविमा दं अम हायरक जों तिरुक तिरुक जों माया खारलायनाय राजनीतिनो सिमि जों हामजागलाय तंगै इंया तंगै मानो जोंबो तंगै मान खामुं आईपीएफ टिव कोनो मा साया दिनै आंबो एमएलए ngै तंग मा खामुं नों आरो कोनो मा साया दफानि बागै कोनो मा खालाया अम हाय राजनीति बदल तंगै मान्या बजेसिबानो बिल्डिं कतर खै तांजाक 5 स्टार होटेल हायपानो बिल्डिं तांगै तंतो अम हाय नगो तंगै माया आं जे नगो दफानि कक सावि माया जे राजनीति बदल तंगै जिनि दफानि बागै सामुं खालायमाया आ राजनीति बदल तंनानि कक गया किन्तु नरखाय तंनाय कारण नरकनि नाहारमुं नरक सीट न हामजागो नरक निजिनि पावर न हामजागो निजी मंत्री तंगै तंनानि मुसुंजागो नों सावो जे मंत्री इंना मुसुंजागो एमएलए इंनानि मुसुंजागो आं जुदि आगिनि सिमिपानो एमएलए मंत्री इंनानि इंखाय सेरायफोरनि सिमिनो राजनीति खालायमा इनकाम किन्तु जों तामनि बागै राजनीतिनो खालायनानै मुसुंयाबा दफानि कक स्राय स्रायकै मा साया दफानि कक न बसकांगो तलाङै मान्या गाव महाय राजनीतिनो जों खालायै तंमानि जाब आबुनि बागै नों जे राधा बाबु नों जे सामानि कग्र आबो बेलेखेनो आनि बागै हिंखाय आं दासिमाय सिक्सा हायिं जागो कारण इलेक्शन जरा सपायके तावखाय जों आप्रो ऑब्जेक्शन खायके स्वामी विवेकानंद खायमानिनो जों आप्रो मूर्ति थेपामानो साजा गया हा दाबुकसे सानानि मुइतु मानजागो हायदे आजरा रखाय नों सायमालिया आजरबो जों नरक आजरबो सागाखै अ हानि बोसारकबो नुखामु इ नरबो कुबि कुबिनो त्रिप्रासा दफानो हामजागनाय नाय आखन एक्सिडेंट इंलिश बुथार जागो रबि लिटन संहिन साइतंनाय रक जे जागा बुमां से बुथार जागो खरक थामनि बिसिं खरकसा कुनु मते यगै बकना अ नाहार तंगै नुगैसे जों आबरकनो साइमांले हाँ सीएम प्रोजेक्ट तब सिनी जितेंद्र चौधरी साहेब नो सीएम प्रोजेक्ट खालाय इंखाबले सीएम बो दसरो देव सीएम चालांखा ताम खायमा का सिनी त्रिप्रासा दफानि बागै मुंसा खालायलां माया नरबो माया नरबखाय नुगै दङ बखा बिसिंखाय नरबो त्रिप्रासानो खामारि खालायनानै मुसुंजागै दङ किन्तु अ जातीय राजनीतिक बदल खालायमानि बागै नरब मुंसा खालायमाया हायसिबले आसल को गाहायदि फायदि जत ताखुरो बुखुरो त्रिप्रासा जत लुकुरो ना उनो कोयनानि मुसुंगो जों जत त्रिप्रासार राजनीति न तरजागियावै जों दफानो तरजागै दफानि बागै सामुं खालायलायनो वाइसा ते बुसुले जों किरि करो खायमां तंलायसिनायबा कारण सालब्रुम बांलादेशनि बरग्रक त्रिपुरा हास्तेव हाबै दङ आबो जों बेबागनो सायमान रादा बाबु सं आबरनो नुगिया
आं खुद 3-4 बार आनी सिमनातै बांग्लादेशनि बरफ खायमाननि रमुयो जों थाङै BSF रमियाखै BSF नि डिजिन साहर बरफ काम खायखै जों निजिफान थाङै रमुयो तबो दफा yok sama manthum ga salbrum brum om haike Bangladeshni boro kai tongma nugui tongbo thaisa kok de sanoro tanga apurkai light khai kok saya শুধু রাজনীতি হামজাগি রাজনীতি নি কক্সমি রাজনীতি নি কক্সমি তেবুফ্রু সিজাবাই সিনে নর ও দফানি বড় তেবুফ্রু সিবাই সিনে নর খাই নেতা রসি সবসময় অমহাই রাজনীতি নি ককবাং সালাই দङ দফা হামনানি ককে ওয়াইসে পানোসে সায়া হ্যাঁ মুসুং মুসুং বো ত্রিপুরাহানো খাগ মানে ত্রিপুরাহ ত্রিপ্রাসা ওয়ানসা বেবাগ ন থানসা কাই ন তং নমসুং শান্তি खे কিন্তু যে অমহাইকে সালব্রুম ব্রুম কাসাউই দङ হ্যাঁ অমহাই পরিস্থিতি কিন্তু ত্রিপুরা হাস্তিও ত্রিপ্রাসা বথার জামাখাই কোনো বিচার মানিয়া হ্যাঁ আবার নখাই নুরে নুকলা নর নুগিয়া আবার নবতই ওয়াসি উইসু সাদি ত্রিপ্রাসার লেকসুমনি বাজার মানে ফালনানি থাকাখাই মানা খাইজা নরক খাইজা কগদেসা आं केबनो किरिवि लासिवि अदफानि बागै सामु खालायदोंनि जों खोनामा लगे लगे जिखुनु जायगा जों थाङै जिनि ত্রিপ্রাসার जुदि बेकायदाव खालायदोंखाय आबनो जों प्रब्लेम दंखाय आबनो सल्युशन खायनानै बागै जों जायतोगो दै सल्युशन खुब खायो হ্যাঁ नरखे दाबु पार्टी ओकरि खाबा दाबु पार्टी क्षमताव ओकरि खाबा ताकाय जों आस्तबल नो स्वामी विवेकानंद खायजागो खायमानि आमो जाजागिया नि साइटं खाता आबो ताबु मानि सरकार संबाय हयतो दागे जाखना आमरनो सादि जे मानि सरकार जीवनो गदनावो रिसार्च एरिया ताकाय बरनि गदना रिसारिरा खासा आबरनो जों गाहामखाय हायनो कक सामाबाय सिमिया राजनीति नि अभिज्ञता दङ हिने जत जागा राजनीति नि कक थेपावै बरकनि बोखानो ताबुक इलेक्शन कासु फेके बरकनि बोखानो पाइनानि बरकनि बोखा जाते आबुल ताबुल लुंगै थानसां तमानो बाहायके सुक्रुकनानि नरजे सेस्ता खलाय तमानि साइटक तमानि आबो जों स्राय स्राय केनो नुगुइ दं अमो हायके जिनि दफानो ता फालसिदि अमो हायके राजनीति नि कक बायमां सावै जिनि दफारकनो अरै बरै खायनानि मोथाकसिरि हिनि आं नरनो कयनानि मुसुं जों हानसुक बसर राजनीति खालायलायखा अ त्रिपुराहानि दुकुर तामो मानखाबा दिनै तामो मानखा दा पर्यन्त जिनि तंथाय नक जारा जारा नक तांगै दङ गामियाव रेजिस्ट्रेशन कायसा करै जों शुधु यासि सुरै फुंलायो जिनि जागा दङ ब जागा यासि सुरजाक सिमिनो किन्तु आसले प्रेक्टिकली नायनो थाखाय कुनु करै हैं एडिसिओ 100% रोस्टार चालू खालाय मारक जों पगै थांखायब्ला एडिसिओ चिनि बरक 85% दङ आजागा तामनि 100% रोस्टार जों चालू खालायनो आबुनि बागै गोबां मा साजांनायखौ सानांखैथ' गोबां मा कगनो दङ बायरि माइनिया अमाहायके दफानो नरक सिक्लका आबनो तक ससाते अनेक समय लाई थांनाय किन्तु बुइनि दफांखाय गासावैनो दङ कै आबनो नुगै नरकनि खे मकल रक योगिया दिबा हा नरकनि मकलबो योग दि बखाबो योग दि जों बाहायके मोथांजागनाय आमनो साइटक दि अ जागा ত্রিপ্রাসা बाय ত্রিপ্রাসাनो हामिया नि ত্রিপ্রাসা बाय ত্রিপ্রাসা नों हामिया सावै कुनु लाभ गरै गोबां राजनीतिक बदल जानजानि हामजाव मत थांनाय फायनाय किन्तु आ थांनाय फायनाय र निकौनो नों समालोचना खाय लाभ गरैब्ले नों साक वानसुगि नायगेदि नों ত্রিপ্রাসাनि कक तो सारागिया ত্রিপ্রাসাनि हुकुमनो जे खलबुइ तंमानि हुमानि नंनि आमालो 25 बछर आमरनो बाहायके तो एसे मोथांगैमान आमरनो आफुरकाय सारागिया दाबु क्षमताव गरैफुरकाय नों आबन बागै सावै दङ नुगै दंले जिनि ত্রিপ্রাসা साबो तामु खालाय दं फायदि कखाय अमसे जों जत बेबाखनो थानसाखैसे सामु खालायलेनो आकनोसे वानसुगि जिनि बुबाग्रानो जों वाइसा जरारि लेन जिनि बुबाग्रानि बिसिंति जों अ हा दफा साबो
ni bisingti जों फियकमान abo जों दाबो स्राय स्राय नुबाय दङ जोंनि बुबाग्रा सेक्रिफाइस खालाय सामुं खालाय दङ जों बनो बेबा न लगिरिथाय MLA मन्त्रि उदोंया आबनो वानसुगि जों राजनीति खालायो जों जुदि MLA मन्त्रि सिमिनो उना मुसुङै दङांखाय आं तिनिबो MLA ngै दंमां खामु जों आं 2021 तारिख 2021 साल 29 जुनाव आं अलरेडि रिजाइन दि पाइखा हा किरिखांखाय रिदि खामु आं जुदि तंगै MLA न मुसुं दंखा आं तिनि मन्त्रि ngै दंमान खामु IPP दङ एमनकि BJP रक मन्त्रि बो फरखायखे किन्तु जों मन्त्रि नि लुबिया जों MLA नि लुबिया जों दफानि बागै सामुं खालायनानै मुसुङो नांखांखाय निजिनि जे दंमानिनो दफा मोथांजानानै सामुंखाय जों बरकनो गुबै हामजागमा बाय गुबै खायरकमा बायखे जों दफानि बागै सामुं खालायनाय शुद्ध सरकारि सुजुग सुबिदा मानखाय सरकारि भाबे बरकनो चुबानाय अमाहिया निजिनि हत्ते बस्तु बायमान जुदिनो निनि खाव तंखांखाय खाव मुचुमानि तंखांखाय हायनो ससियेल मीडिया कयेकटा जार्नालिस्ट रनो नुहुनै सिगांबार प्रिपारेशन खायै बमहायके सागांखाय त्रिप्रासारनि बखानो पाइमान त्रिप्रासारनि बखानो बाहायके उद्रुमुद्रु खालायमान थानसां तमानो सोबायनानि हामुसिबले नंनि नाहार बुंबो अमहायके नों दफानो अराय बुरै खालायना दाथांदि नोंबो खरकसा बरम गोनां CM ngै थांजा गा अमहायके त्रिप्रासानो थककनानि बागै त्रिप्रासानो उरुमुरु खालायनानि बागै अमहायके कग्र ससियेल मीडिया फायै दं आंगै बेलाय जाखामु आं बतिनि लाइव फायना नांगला खामु फेनिनि कग्रनो खोनावै आं तिनि लाइव मा फायके जे अमहायके नों दफानो उरुमुरु ताख्लायदि चिन्तानि गोबां एभिडेन्स दङ जे नरक ADC गो सरकार खालायफुर बमो हायके वानजि बसंनि बरकनो ADC हाव दाखा हा नरक जे बन अधिकार हानि त्रिपुरा हानि वानजि रकनो बन अधिकार दिते हबि हिनि नरक जे स्लोगान रिमानि 2008 रगो 2013 रगो जों हामखायनो नुखा अमहायके ते बुल ताख्लायसिथु ताख्लायलायसिदि जे उना तां ngै थांका इतिहास न तेउसा ताक खेकुरनि इतिहास न खेकुरका हंखाय बरक मनुष्यर तेबो ओ हानि बरक उरुमुरु जानाय ते नरनबो हामजानाय बरक दङ जोंनोबो जले जानाय बरक दङ हायफानो फादि राजनीतिनि उर्दे जों वाइसा दफानो वानसुगलायै दफानि बागै हिनि वाइसा जों यापिरिसालाय सामुं खालायलायनायानो तेबुसले किरिवि तंसिनायबा किरिलायमां उकुलोगो उसुरुमां सिनि उकुलोगो देवाल नांगै थांगा जों ते उसुरुनानि जागा गैखा गोबांमा जागावो गोबांमा जरावो सिनि बरकनो गोबांमा बेबायदिनो थगायखे किन्तु नरक सारायया किन्तु आं सानाय ते साबो सावो थिनांगौ सानाय आमसुंसिदों जतनो दिवालीनि खाकसामा ते hambai yapharo नरनि थानि आनि तिनि लाइव खायमिनि अरनो पारिसिनाय जतो लाइव नाय दंनाय दाखुरो बुकुरो जतनो आनि खाकसामा ते हामजाकमा ते अक्रारनो जतनो खुलुमु yapharo गाहाम गोरों दंबायदि से ते सिनि दफानो फियरनानि बागै सिनि बुवा ग्रानो लगिरि बाय नानि उंथुं हिनि आं सुरियो प्रार्थना खायो ते खोना कालि मुदायनि दिनबो अकगनो जों प्रेयार खायनाय सुरिनाय कालि मानो जे जोंनो फियक्सिदि अ हानि बोसारकनो फियक्सिदि आमा हिनि जों बनो सुरिलायन जत गाहाम गोरों दंबायदि जों यक्सामा मानसिने जिनि बुबाग्रानि बिसिंथि आबो जों जत पयत खालाय दंखांखायनो जों जानाय बुबाग्रा आयुग लुबथुं जों त्रिप्रासा दफा अहानि बजेसा राजनीति बदलफान खालाय दंथुं अहानि जत त्रिप्रासा आयुग लगै दंथुं ए थिनांगो जों यक्सामा मानसि दं हामबाय खुलुमबाय के।